बियो खांख्राय बुस्थु सागरनि तारमाने बे गिदिर गिदिर खांख्राय आरो बेनिखायनो नोंथांमोना नायलांदो माबायदि बेसे गिदिर गिदिरनि खांख्राइया बेफोरबायदि खांख्रायखौथ' नोंथांमोना नुफेराखै जानो हागौ सोरबा सोरबा नायलांबाय था भिडिअखौ नुबायदां नोंथांमोना बे भिडिअखौ माबायदि जेनेबा बे आइटेमा माबायदि जागोन बेसे गोथाव जागोन नोंसोरो साननानै नायदो आरो बे भिडिअखौ नायनानै नोंथांमोना मोजां मोनदोंब्ला साबस्क्राइब खालाम चेनेलखौ आरो लाइक होदो आरो बिदिनो मोजां भिडिअ नुबावगोन उनावहाय